मिथिया आदायासो मिथिगौ। थोद बुरबक। आं हले नायग्रासो मा जादों मा जायाखै। नांलायनायखौ नायनानै मोजां मोनग्रासो। दे नांलाय बिदामोन दे नांलाय। देलाय खोन्थालाय बिदा फंबाय मा जामारदों? जों माथो जेबोखौनो बुजियाखै। हे बुजाय। आनैया मिथिनो लुगैदोंनो बुजाय। आं मा मिथिगौ रा बिदा आं जेबोखौनो खालामाखै। जेबो खालामाखै हा? जेबो खालामाखै। आंनि लोगो तरालिनो मा खन्थाइ आवरायनानै खोन्थानाय नों? हारसा सिख्लानि थाखाय नोंसोर सानैबो नांलायलायदों? तरालिया नोंनिल' लोगो नामा? आंनिबो लोगो। मालानिफ्राय आंनि लोगोआ नोंनि लोगो जाखोलै? हा? मालानिफ्राय आंनि लोगोआ नोंनि लोगो जाखो? सावलु दावलु नङालै गथ'। एसेबां उन्दै बैसोआव नों मानो गोसो थोनो नागिरदों दानो? आं गोसो थोआखै आं लोगोसो जादों। लोगो जानायखौलाय मानो रायदों नोङो एमाव राजा? नङा माथो आनै। बे दावखा राजाया आंनो लोगो तरालिखौ गोसो थोनो नागिरदों। बे हारसा सिख्लाया नोंखौ गोसो थोआ माथो? मानो? नों बायदि गोसोमसोम बुखाग्राखौलाय सोर गोसो थोनो? उनथिंबो लाजाया सिगांथिंबो लाजाया मानसिखौलाय सोर गोसो थोनो? एमाव राजा बारा बुंबाय दे नोङो। जेबो नङा आनै। बुंनो बेखौ बुंनो हे। अरे तुम गोरा हुआ तो क्या हुआ? दिल तो काला है ना? अरे हम काला हुआ तो क्या हुआ? दिल तो साफा है ना? गोसोआ साफा जानानै मा जानो? नोंनि गोसोआ जेबो खामानि होआ फंबाय। नोंनि मोखाङासो खामानि होगोन। बेनिखायनो हारसा सिख्लानिफ्राय गोजानाव था। हारसा सिख्लाया आंनावसो फन खालामनानै बुंदों नोंनि फंबायखौ आंनिफ्राय गोजानाव दोन होननानै। बिदि बुंलायदों हारसा सिख्लाया? मा फोथायाखै नामा? फोथायाखैबा हारसा सिख्लाजों रायलायनानै सोंहर। नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों। हारसा सिख्लानिफ्राय गोजानाव था आरो आंनि लोगोफोरनिफ्राय गोजानाव था। नङाबा मुझसे बुरा कोई नहीं होगा। गोसोमखायनो नों रावजोंबो फोथायजाया। आंहा सिख्ला नालाय गोसोमबाबो सोलियो। आनै आं गोसोमखाय मैल' गैया नामालाय? आयौ मानो मैल' गैया जानो? गोसोमाबो मानसि गुफुराबो मानसि। होमबालाय माथो आंखौ स्कुलावबो गोसोम गोसोम होननानै बयबो एदावो। आंनि नामाबो दावखा। ओमफ्राय हारसा सिख्लायाबो आंखौ बासिबायनो। आं गुफुर जागौमोनलै। आंखौ गुफुर खालामना होलाय आनै। नों गोसोम मानसियालाय माबोरै गुफुर जानो? नोंलाय माथो क्रिम फोननानै लायो? आंनोबो फोननानै होब्रा। नों मोखाङाव माबा माबि फोनो ना? जागोन दे। आं नोंनो फोननानै होफैगोन। नों दलर सियाराव जिरायनानै थालाय। जागोन दे आनै। आं नोंनि थाखाय मोखाङाव फोनग्रा लायनानै फैनि। नों बेवहायनो थाबाय था। आंबो गुफुर जानोसै एबार। आंबो सिख्ला फथायनायखाय। आदाया आंखौ गोसोम गोसोम होननानै बासिदोंना। स्कुलावबो मानसिफोरा आंखौ गोसोम गोसोम होननानै बुंदों। बेनिखायनो आं गुफुर जानोसै। सोर आंखौ गोसोम होननानै बासिबावो नायनोसै आंबो। एमाव राजा आं फोननानै होनोसै दै। अके आनै। दलर थानानै हो। जाबायबो दा। एबारनिफ्राय टेनसन दालासै। नोंनि नोमानैया नोंखौ गुफुर खालामगोन। आं जेखौ क्रिम फोननो होदों बेखौ फोनबानो जाबाय दै। जागोन दे आनै। मा होनखो? आं हाबा जाबाय ओमफ्राय आंहा गथ' गथायबो दं। औलै नोंहा गथ' गथायबो दङ। नोङो एक्सिडेन्ट फिसा जादोंमोन। ओमफ्राय नोंना बेवहायनो गोसोखांथिया उल्टां उल्टां जाबाय। बांद्राय जेबो साननाङा दे। नारजि बुदाङा गासैखौबो थिग खालामगोन। आंलाय माथो जेबो गोसोआवनो गैया। जेबो साननाङा दे। आं हाबा जाबाय? माथो आंलाय जेबो गोसोआवनो गैया। आंलाय माथो मैयासो नारजि बुदांजों लोगो हमलायनाय गोसोआव दङमोन। बोरै हाबा जाखो दे? हे सिमाङावसो दं नामासै आंलाय? सिमाङावनो दङदां आं। सनथला? नारजि बुदां। हाफांखौ आं लानानै फैबायलै। बेखौनो आंहा नागिरबाय दङ बहा थांखो बे हराव होननानै। बहा लोगो मोननाय नोंलाय हाफांखौलाय? खोथाया ओरैबायदि जाबायलै। हाफांना मेलेमा एसे बोरैबा जाबायना। माबा सिख्ला समावसो थांफिनबाय बेना गोसोखांथिया। आया बिदिसो जालायबाय। गावखौनो हाबा जादों होननानै गोसोआव गैबावा। होमबाबो आं खोन्थाबाय। हाफांनो खोन्थाबाय आं गासैखौबो। ओमफ्राय नोङो हायोबा डाक्टरनाव लांफिनदोलै। न'खरावबो एसे आर'जफोर गाबलाबायदो। गसाइफोरखौ एसे सिबिदो। सुवा सुतिफोर जादों खोमा न'खरफोराव। एसे नोजोर होदो। न'खरफोरखौबो एसे गोथारै लाखिबाय थानांगौलै। न'खरफोरखौबो एसे साफ सुथ्रा दोननांगौ उदायनांगौ। मिन्थिबायना? बेनिखायनो बेखौनो खालामदो गाबोननो। जागोन दे। आं सासे मोजां फुजारि लिंहरनानै न'खौ एसे उद्रायनोसै। दे होमबालाय आं थांनोसै दै। नोङो हाफांखौ मोजाङै नायबानो जाबाय। हाफां आं थांनोसै दै। थांनोसैबो। हाफां फैदो न' सिङाव। नारजि बुदां आं सिमां नुवाखैथ'। आं माबा सिमाङाव थानाय बायदिसो मोनगासिनो मिन्थिबायना। माबा सन्थलाया जों सानैखौ हाबा जाबाय गथ'बो दं होननानै बुंलाबायदों। औ जों सानैया हाबा जाबाय आरो नों बेफोरखौ सानबाय थानांला। थौदो उन्दुहैदो। गुमै माथो दरजायाबो दंलायो। औ दरजायाबो दंफैयो। दरजा नोंलाय माला फैखो? नों एक्सिडेन्ट जाखालिनो फैदों आब'। दरजा बेफोरखौ दा बुंसै। हाफां थौदो न' सिङाव। बे आब'आबो दे मा मा जाबाय थायो। दसेनो जेखौबो गोसोआव थाया। दसेनो बावगारलाबायो। बे आब'आ गुमैखौ फाग्लासो खालामसिगोन बायदि मोनबाय आं। दरजाखौ मानो दाबो फाङाखै नोंलाय? आं नोंजों दिनै नांलायनो गोसो गैया। आरो आंखौ दरजा होननानै बुंबाय थानाङा। आजिखालि गुमै नारजि बुदाङाबो आंखौ दरजासो बुंग्रा जाबाय। बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जादों।
होमबालाय आं नोंखौ खिरखि होननानै बुंनोसै। जागोन ना खिरखि? नों आंखौ जेबो गाबज्रिया माने? नोंनि खुगानिफ्राय आंनि मुंखौ मोनसेबो मोजां खोनाया। अब्ला अनजालि होननानै गाबज्रिबालाय? नों आंखौ अनजालि होननानै गाबज्रिबाबो नोंनि खुगानिफ्राय मैलासो खोनाखायो। आच्छा बुंलाय, मानो एसेबां रागा जोङो नों आंखौ? आं नोंखौ नायनोनो बायो। नोंनि मोखांखौ सिखाव खाव नुयो आं। सिखाव मोखां, हिनजावफोरनि दर नारग्रा, हिनजावफोरनि रुमाव खिरखिजों हाबग्रा नुयो नोंखौ आं। बेनिखायनो आं नोंखौ नायनो बायो। आच्छा, आंखौ बिदिसो नुयो आरो? हिनजावसाफोरनि दरजा नारग्रा? मासे गाज्रि नुयो आंखौलाय बे दरजा गालिया। ला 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 लु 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 ला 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 दाउ खानजं आबै खानजं दाउ खानजं आबै खानजं खिनो ओंखारो गुदुं गैया हासुनो ओंखारो नुनो गैया ओंखाम उखैयो खुगा गैया दाउ खानजं आबै खानजं खिनो ओंखारो गुदुं गैया हासुनो ओंखारो नुनो गैया रायलायनो लुगैयो खुगा गैया ओंखाम उखैयो खुगा गैया ला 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 लु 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 ला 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 लु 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 ला। ओइ साला, सोमसिखौ गोसोखांदोंलै आं दिनै। सोमसिखौ लोगो हमैनि र'। दैसा बारनायनि आगै सोमसि नों जागोन नामा आंजों जोलि धुम्र गर गथुम ओइ थिं चिका चिका थिं ओइ धुम्र गर गथुम। सिरि थांनानै सोमसिखौ एसे लिंहैखुमानि आं। आवलाव खेबसे सब खुदुमना फैनि। आयौ बाला, अमा राजा, बे हरावलाय मा हारसिं हारसिं? दाउसि देलाय, मा खबरलाय? आंनाथ' मोजाङानो, नोंहासो? गाबोन इलेक्सन दङ दे। इलेक्सन थाखो मा जाखोब्रा? आंहा इलेक्सनजों जेबो सोमोन्दो गैयालै। खर' गाज्रिफोरासो इलेक्सननि खोथा सानबाय थायो। आयौ बाला, एक्सिडेन्ट जानानै खर'आनो जामाला नामाबाल? जेबो होनबाय थाला आं। अके, बाय बाय, टाटा। गाबोन नोंनि नोंसालाखौ थिनहरबानो जाबाय। धोद बुरबक, आंहालाय बबेनि फिसाला थानायखाय? आयौ बाला, एक्सिडेन्ट जानानै बावगारबाय नामाबाल नोंलाय? आं जेबो बुंबाय थालाहाय, आं थांनोसै। जायखि बावगारो बावगारा, आंहालाय खिथाव मा अर नांजादों। आइला आइला जामाइला, आंनि खर'आसो गाज्रि जादोंना बिसोरनि खर'आसो गाज्रि जादोंब्रा? माबा आंनाव फिसाला दं बाल दं होननानै बुखलांबाय। स्कुटिनि साखा गंनैखौ बख'नानै होजाबासो मिन्थिगोन र' बियो सालाया। ला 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 लु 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 ला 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 खिनो ओंखारो गुदुं गैया हासुनो ओंखारो नुनो गैया ओमफ्राय मा दं मा गैया आं गावबो मिथिला। आइला, सोरानि न' जाखोब्रा बेलाय? जोंहानि न'आथ' बिदि नङामोनलै। आफा? बहा थांदोंमोन आफा? सोर जाखोब्रा नोंलाय? मा जानला मानला आफा होनलाबायखोलै? आफा, आंसो। दसे दसेनो बावगारबाय थायोब्रा नोंलाय। थां न'आव उन्दुहैदो। आच्छा, बे न'आ आंनि न' नामा? औलै आफा, नों एक्सिडेन्ट जानानै एसे बावलु बावला जाबाय मानसिया। थां न' सिङाव उन्दुहै थां। आइला, माथांलाय जेबो गोसोआव गैलाब्रा। आंखौ प्रेंकसो खालामदों बिसोरो। सोरबा आलासि गथ' जागोन। बेनिखायनो जेबो होनथ'ला आङो। न' सिङाव आराम उन्दुनानै थाहैनोसै। खेबाद खेबाद। आइला आइला जामाइला, मालानिफ्राय जोंहा न'आ बिदि जाखोब्रा? आं सिमाङावसो दङ खोमालै। आं दसे बेवहायनो जिरायनानै टेन्टावनोसैलै। आं सिमाङावनो दं बायदि मोनदों आं। बिदि थाबाय थाबा जायालै। बे सिरिनिफ्राय खेबसे बारजुमनि र'। सिरिनिफ्राय खेबसे बारजुमबासो, बारजुमनानै गोलैबासो मोगथां मुलुगाव फैफिनसिगोन आं। बे एसे गाहायद्राय जादों। एसे गोजौनिफ्राय बारजुमनि र'। बिनिफ्राय बारजुमनि। मोदोमखौ ओरैबायदि गिलिर खालामनानै बारजुमखागोन ना, जाहाथे सानानै मोगथाङाव सिरि मोनो आरो आं। बारजुमनि र'। आयदा माथो साबायसोलै। आवसावा, मा खालामनानै दंलायोलाय? अमा राजा, उन्दुहैया मानो बाहेराव बिदि थाबाय थानांगौ? नोङो सन्थला जौ लोंहैग्रानि फिसाजो नङा होमबा? हाब, आंखौनो सिनायला नामा? हाब, सिनायनायखायनोथ' नोंखौ बिदि सोंदोंब्रा। आच्छा बारु थाइबानि लारु। जोंहानाव मा नोङो रुवाथि थाबायदों नामा? रुवाथि नङाहाय। होमबालाय माथो? आंखौबो बावगारलायलांबाय। डाक्टरनाव लांनानै गाबोन थाब खोन्थाहैयाबा जागोन दा बे। दसेनो बावगोमाग्राबो जाबाय माथो। आयै गसाय, मा जाबावगोन? मानो फिननाय होआखै? अमा राजा, गावनि हिनजावखौनो बोरै बावखो नोंलाय? मा? आंनि हिनजाव? मा सिगियोलाय? सिगियाखैहाय मा, आं नोंनिनो हिनजाव। बांद्राय सानबाय थानांला। थौदो, उन्दुहैदो थौदो। गाबोन फुङावनो डाक्टरनाव थांनो हागोन। बिदि सानबाय थायोबा नोंना देहाया बांसिनसो गाज्रि जागोन। थौदो। मा होनखो? आं हाबा जाबाय? औ, हाबा जाबाय। जोंहा फिसाजो फिसाला 3 मोनबाय। केला। हामा बिदि बाथ्रा बुंनो। आं फाग्ला जासिगोन, मिथिबायना? आं फाग्ला जासिगोन। जाहाय मानो जानांगौ जाखो? गाबोन डाक्टरनाव लांसिगोन दे। ओरैबाबो डाक्टरा लिंहरफिनखादों। दहाय हाबा एमाव राजानाव फन हरदोंमोननो। थौ उन्दुहैदो थौ। आइलाय। आइ गैया दिनै। दाउला राजा मोननावसो दंहैयो। आं फाग्ला जासिगोन। जा होगा देखा जाएगा। गाबोन फुङाव सिखारबासो मिन्थिसिगोन आं मा जामारदों। आफा सन्थलामोनखौ लोगो हमहैबासो मिन्थिसिगोन आं मा जामारदों।
थफिराम आरो बे सावगारिफोरालाय मा एसेबां गिदिर गिदिर मानि हांसो गोजा बेलाय थफिराम गुड मर्निं आफा दे गुड मर्निंआ उनाव जाबाय थागोन बिहामजोखौ मानो डाक्टरनाव लांफैयाखै दाबो मा जादों लानानै थांदोलाय डक्टरनाव माबाफोर जादों नामा आफा मानसिया गोबादों बाप्पावै मानो गोबाखोब्रा गोबाखायो गोबानाय सम जाबा जोंनि गिदिरफोरनि खोथाखौ लाखिनायनि थाखाय जोबोद साबायखर फिसा नोंहा बिफा जानो मोनसिगोन जोंहाबो बिबै बिबौ जानो मोनसिगोन दा डाक्टरनाव लानानैल' थांदो थां मा होनखो फंसेबो बुजियासैलै आं मा बुंनानै थांखोब्रा बोराया तारमाने बादालिया तारमाने मानसि फिसा बानायबाय माने आङो मानसि मोजांनि बाथ्रालै नुबाय थफिरामखौ नोंसोर रायहरबाय थाबाय थफिरामाबो मानसि फिसा बानायनो हानाय गोहो जाबाय नुदां थफिरामनि खाफालखौ नोंसोर दासो मेगन साजों नाम दोनखानोसै आंहा आंनि फिसाफोरनि थाखाय बिराद मोजां नाम दोनगोन आं बिराद मोजां देलाय माबायदि हलि फोनो नोंसोर आंखौ नायथारनि आंनि खाथियावल' फैलाय नोंसोरखौ आं देथारथाराबा आंनि मुङाबो दुमफाव नङाथ' एबा नङालै खालारसो बुराना मानो हलि हे जेबो हलि थलि गैया बेयाव आं हलि फोननानै मोजां मोना आरो फोनजानोबो मोजां मोना आंनि खाथियाव बेफोरखौ दालाबो नोंसोरा गेलेनो गोसो जादों गेलेहैथां मालाय गेलेनो गोसो गैयैफोरखौ मानो फोननांगौ गोसो मिलायनानैसो फोनलायलायनांगौ दा बेफोरखौ बेवहाय मानि जबरदस्ति हलि फोननायहाय देखाबजोबगोन आं खाथियाव फैबा फैखाना होनखादों आं जायफ्रा फैखानाङा जेबो नङालै आब' जेबो नङाबाबो आं फोनजाया आरो आं फोननोबो लुगैया नोंस्रा गेलेनो मोजां मोनो नोंस्रा फोनलायलायबाय थाना फारसेथिं जे जोंनि फेस्टिभेल नंबावासो जोंना बैसागु जेबो नङा दाबो भारत हादरनि थागिबि हिसाबै फोन गेले रंजा बाजा बिदि होननानै फाल्टु बाल्टा मालायखौ फोननो दा लुगैखा गेलेयै मानसिफोरखौ दा फोननो एग्रांखा खदालजों जावख्लाबजागोन आंजों जेबो नङालै आब' फोथाराव फोनगोन आं जेबो मिन्थिया बेफोरखौ आंनि खाथियाव दा लाबोखा जल्दि थां नङाबा नै देथारखानोसै आं नै जानो नंलालै बिजों थौ होमबाबो हेपि हलि आब' दुमफाव हेपि हलि थां बेनि हलिफोरखौ जाखांफैदोंनियाव आंखौ गावबागावनि हारिमुफोरखौबा मोजाङै सिबिनो गोसो जायोना जाया मालायनिखौ बारलाब बुरलाब आरो सोर फोननो फैबाबो देखाबजोबगोन बाला सिनायना मोनाखै बे दुमफावखौ मा रावै खोन्थाबावगोन आं जोंलारिनो दा आइयाथ' जोंनि मोजां मोननायखौ माथो नेवसिबायसो दा जोंलारिया सोंबा मा होननानै खोन्थागोन आं थगायनानैबोथ' दोनबाय थाजाया सानसेबाबोथ' मिथिखागोन आं जोंलारिनो दानो खोन्थाथ'वा आं जोंलारिनो बेफोर खोथाखौ खोन्थानानै जोंलारिखौ आंनिफ्राय गोजानाव दोना आङो नांगौबा एसे सम लागोन उनाव लासैनो खोन्थागोन दाउखा राजाखौ नुवाखै नों मा मेफबना लागासिनो बा बेलाय आरो खानालाय मा गोमोमोलै खालार फोनदों आरो मानसि गोमोमो खालार फोननानै लागाय लेथ्रा बाथ्रालाय आंखौ गोसोम होननानै बुंदोंमोन ना आं गुफुर जानोसै जालाय जा मा जायो जाबाय था दाउखा राजा जाबाय मास्कखौ बोखारदो नांगौ नामा आनै ला बोखारनोसै आनै माबोरै नुदों आनै मोजां नुदों ना आनै जोबोद मोजां नुदों ओमफ्राय सम आंनि क्रिम होनायखौ फोनबाय था नङाबा गोसोम जाफिनजागोन खेबसेनो गुफुर जानाय मुलि गैया होमबा खेबसेनो गुफुर जानाय मुलि थाया जेरै जोङो थांना थानो थाखाय ओंखाम जाबाय थानांगौ थिग बिदिनो मोखांखौबो साफा दोननो थाखाय गुफुर जानो थाखाय साफा खालामबाय थानांगौ समाज गैया दाउखाबा बे खानायखौलाय मा खालामनानै लाखो नोंलाय आबुन गाय स्टाइल हे मामि बा खानाया गोख्रै गोसोम खालामनानै लादो आबा गाज्रि नुथारदों दानि जुगनि गोदान मडेलसो बाजै गावनि खानायाथ' जाथिखासै हनै सासेनिखौबो गोमो खालामनानै होबावबाय आबा बिदि गोमो खालामना लानाङा आबा मोजां नुवाखै नुबाय नानै आंनि महर मोजांखौ मानसिफ्रा नायनो बायो हाबा मानो नायनो बानांगौ जाखो गुफुर जाबाय दा मानसिया मानिलाय खानायखौबो बिदि खालामना लानांगौ जाखो आबा गोसोम गयरा गयरि खेंग्रा खेंख्रियानो मोजां आबा नोंहा बेजोंनो समायो बिदि दालासै आबा बिदिनो लागोन नङाबा आं ओंखामबो जाया स्कुलावबो थाङा गोदाव सोराव बाथ्रा बुंनाङा हासिबजों जावो जारि जागोन आंजों स्कुलाव थाङा जायो नामा थां स्कुलाव थाङालासिनो थानो मोना जाम्बा जाबा मिनि जाबा फाग्ला जागोन आबा खानाया गोमो खालामनांला आबा आं खालामगोन बाजै जेबो नङा दे सानैसोल' लाथोंना बियो आं दादाखौल' नोजोर होनांगौ बिसोरखौ नङा बावदोंसो माबा खोन्थानो फैनाया माबा नुनानै बावगोमाबायसो आंबो दाउखा आबा नोमफाया दसेनो बावगोमाग्रा जाबाय दे रावखौबो सिनाया जायो बेनिखायनो नोमफाखौ बांद्राय दाय दाव नोमफानाव जेबो दाबि दे आं देखाया जेबो बोरैबा जाबाय बेना खर'आ दाहाय नोंदाया डाक्टरनाव लांथोंसै जेबो दाबुं दे नोंखौ सिनायाबाबो
जागोन दे आयै आंखौ माबायदि नुदों नायलाय नोम्फानि गस्लाखौलाय मानो गानदों दालाय आफानि खामानिनि थाखायनो आं केम्पिंआव थांनो नागिरदों ना इलेक्सननि प्रग्राम दङनो नोम्फानि जायगायाव नोंसोर थांमारनोसै होमबा आं थांनोसै मादै दावस्रि देलाया लिंहरदों आंखौ थांनोसै आं रोंमारगोन ना नोङो रोङा जायो नामा रोङो आथि बोरैबाबा आंसो मिनिस्टार जानो हानाय बेनिखायनो आं बारायहैनि र' बाजै मा जाबावगोन दा जानोहाय मा होनबावगोन आं नोंदायाबो उन्दुनानैसो दङ बेखौ बुंबाबो जेबो जाला मानसियानो बावगारजोब्बायसो मा जाबावगोनथाय माबाफोरसो खालाय दैफोन जाबाय नामा न'फोराव मोजांनो गामिनि रायजोफोरखौ लिंहरनानै आर'ज गाबबासो मोजां जासिगोन दावखा राजाजों नोंजों गामिनि मानसिफोरखौ लिंहैलाय दाहाय फैगोन मंगलबाराव मोजाङैनो आर'ज गाबनो जागोन दे बाजै दे होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर